बे बातासिपुरा हरिसिङा समष्टि 32 नं हरिसिङा समष्टि सिङावहाय गोलैदों। जों दिनै बेवहाय दाब दाब जायगायावहाय रायजोफोरखौ लोगो हमनाय महरै जोङो फिसा फिसा मिटिं लादों। दाबथाम जायगायाव दिनै जोङो बातासिपुराव दङ, बिनि सिगाङावहाय जोङो सान्तिपुराव लाखांबाय। मोजां मोनो खारन बे जायगायाव आं गोदान नङा। दिनै NDFB दाजेननाय समनिफ्राय आरो जों बर' वुमेन जास्टिस फ्रन्ट दाजेननाय समनिफ्राय जों बेयावहाय एखेलेन्टारि जोङो 2 मास पर्यन्त थानानै रायजोजों जोङो लोगोआव थानानै मबिलाइज खालामलांनाय जों बोजोबनिफ्राय बेवहाय गोबाव समनि उनाव रायजो राजाखौ लोगो मोननानै मोजां मोनदों। बेयावनो जोंनि फाउन्डार जा जेनेरेल सेक्रेटारि दंमोन बोजोबनि, बिथांनि मुङावबो मोनसे स्कुल दङमोन। बेवहाय बे जायगायाव गासिबो रायजो राजाखौ लोगो मोननानै आरो गावनिनो समष्टिनि बाहागो हिसाबै मोननानै आं जोबोद मोजां मोनदों। आरो गोबां गामिफोर दङ जेरै बिटिआर सेसन जाबाय, नोंथाङा सरकाराव फैयोब्ला बे ओनसोलाव जिहेतु हा हुनि जेंनानि जेंना दङ, माखासे फरायसालि बायदि बायदि बिथिङावहाय गोदोसोनानै थानाय ओनसोल, बेनि सायाव मेडामा माबायदि जोंनि दायो गुबै सेथि जिथु जेंना दङ, बे जेंनायानो दिनै हानि जेंना। दिनै जों सानदोंमोन जे सथं मोनसे सोरखार जानायनि उनाव 6 ग्रेडनि सिङाव मोननाय जि काउन्सिल, बे काउन्सिला जिहेतु बेयो सथं सोरखार, जोंहा दिनै शासन बेबस्था मोनदों। बेयाव जोङो माखासे मोजां मोजां जोंनि सुबिदा जानाय बायदि रायजो राजानि समस्याफ्रा समाधान जानाय बायदि स्थायी भाबे समाधान जानाय बायदि दिनै हानि खान्थि एबा भुमि नीतिफोर बानायना लानो हायोमोन, हाग्रामा बिफाननि नीति बानायना लानो हायोमोन, जोंनि राव हारिमु जौगानायनि बेफोर दिनै बेबादि जोङो नोजोराव गोलैथावथाव बेबादि जेबो नीति बानायना लानो हायासै। बेवहाय दिनै बे ओनसोलनि बातासि ओनसोलनिल' नङा, दिनै ओजों सोनाबनिखिनियाबो बयनिख्रुइ गिदिर जेंनाजों मोगा मोगि जानांदों होनबा बे हानि जेंना। आरो बेवहाय डेफिनेटलि जों बेयो माने बेखौ प्रायरिटि होगोन आरो बेखौनो जोङो सिगांहै नायजेननो नाजागोन। जिल्लानि अनगायै जुदि गुबुन सरकार दायोब्ला बे ओनसोलनि हा हुनि जेंनाखौ सुस्रांनानै होनाय नङा बा बायदि बिथिंनि जिथु माब्रै मिथिनो बिसोरो रावबो दाबि खालामनो हाया। बिसोर जुदि बे ओनसोलनिखौथ' दायो बे हाबदों गिबियै, खिन्थु बिदिब्ला ओजों जोंनिथिंनि हा हुनि मानोथो समस्याफोरखौ सुस्रांना होनो हायासै? जुदि इउपिपिएलआ बुंदोंब्ला आं खोनायाखै, जुदि नोंथांनिफ्राय खोनानाय मथेब्ला बिथांमोना सरकाराव फायाब्ला बेवहाय रावबो सुस्रांना होनो हाया, बेखौथ' रावबो बुंनो हाया। बिथांमोना जुदि बेखौनो मावदोंब्ला होमब्ला दिनै ओजों सोनाबहा थानाय गासैबो मोनबा डिस्ट्रिक्टआवहाय बहाथो फोजोबस्रांगोन बे समस्याखौलाय? दिनै पर्बतजरानि मानसिफ्रा एभिक्ट खालामजानो गोनां जादों। एभिक्ट खालामजानायनि जाहोना जादों बिथांमोना दिनै कास्टलेन्डआव दङ, दिनै सोरखारि हायाव दङ, बहाथो समस्या जोबखो? दिनै उदालगुरि बादियाव गिदिर मोनसे लिस्ट बानायनानै दङ। दिनैहाय माबायाव मा होनना बुङो बेखौ चिरांफोरावहाय एभिक्सन जागासिनो दङ। होमब्ला बेफोरनि जेंनाखौ बहाथो फोजोबस्रांगोन? बेफोर जाबाय बिथांमोना 90% हानि पाट्टानि फोरमान बिलाइ 90%। बेखौथ' जों मिन्थिनायाव बिथांमोना बुंदों जे 2 लाखसो मानसिनो हानि पाट्टा होबाय, खिन्थु अफिसियेल रेकर्डखौ जों नायदों मोनदों। बेयावथ' जों नुदों जे बे 2 लाख मानसिनि जिथु कागज होदों, लेखा होदों, बेवहाय 62,000निबो बांसिन मानसिनो जमाबन्दिसो होदों आरो 61,000नि बांसिन मानसिनो लेन्ड हल्डिं लेखासो होदों। बेबायदि सोरहाबा बेसेबांबा रोजा, आंनियाव गथै रेकर्डआ दङ, नाम कारेक्सन खालामनायनि मुङाव होदों, बहाबा फन नाम्बार एन्ट्रि खालामनायनि मुङाव होदों। बेफोरबायदिखौ नायोब्ला 1.5 लाखनिबो बारा बेफोरावनो थांदों। बेफोर हानि पाट्टा नङा। आसल होनाया बे 2 लाख नङा। आरो बे जिथु होदों बेबो थारमाने बिटिसिनिफ्राय माबा मोनसे हानि सायाव आयेन बानायनानै बा स्थायी भाबे समाधान खालामनायनि थाखाय नङा। बेयो आसाम सोरखारनि जिथु आसनि, बे बसुन्धरा एक 2 3 बेखौसो दिनै बेयाव नाम दानस्लायनानै बैसोमुथि 1 2 3 बिदि बानायनानै होदों। बे 2 लाख मोनाखै रावबो। कागजखौ होनाय नुदों, बेवहाय हानि पाट्टा होदों सानदों, खिन्थु अफिसियेल रेकर्डआ बे नङा। जोंनियाव पुरा अफिसियेल रेकर्ड दङ। 20 दिनाव नोंथांनि बिबुंथियाव बुंदों जे 20 दिन दियाब्ला फैनायाव माखासे दैदेनगिरिफ्रा बा प्रमद बर', दिपेन बर', लरेन्स मोना जेबो खबर लाफैयाखै होनना बुंदों। लाफैयाखै होननानै आं बुङाखै। आं बुंदों जे आदाया लोगो हमनो होननानै लिरहरनाय, बिथांमोना ओरैनो फैयो आलादा खोथा। दिनै आदाया गाव आंखौ बुंदों जे जेलनिफ्राय सफैनायनि सानसे उनावनो आंखौ बुंदों जे नोङो प्रमद बर'नो, लरेन्स इस्लारिनो आरो दिपेन बर'नो नोङो वाट्सएपआव मेसेज हर, आं बिथांमोनखौ साथामखौबो लोगो हमनो लुबैयो। आं लोगो हरबाय।
हरनायनि उनावहाय प्रमद बर' बिथाङा लिरहरबाय जे बेखौहाय लरेन्स इस्लारिया कन्टेक्ट खालामगोन नोंजों लरेन्स इस्लारिया लिरबाय आङो बेखौ गाबोन चिफजों रायलायगोन ओमफ्राय दिपेन बर'आथ' जेबो रिप्लाइ होआसै बेनिफ्राय थाबाय 20 दिन थांबाय प्रमद बर'आ बिदिनो दायित्व होदों होनना ओमफ्राय बेजों रायलायगोन ओमफ्राय गावजों बिदि नारलायलायनानै 20 दिनसिम ना फैया होननानैबो बुङासै लोगोबो हमासै अन्तत फैनो हाया माबा खारन आरो जोङो प्रमद बर'खौ जोङो बुङा जे बिथाङा प्रट'कल थानो हागौ माबा मोनसे खिन्थु दिनै आबसुआथ' जातीय संगठन गावा गासैनिबो थाखाय होननानै बुङो बिदिब्लाथ' दिनै सासे मानसिखौ जायजों बिसोरो एकर्डआव माने सहि होफाबाय जायफोरजों बेनि मानसि फैदों दिनै अरुणाचलनि मानसि फैबाय त्रिपुरानि मानसि फैबाय दिनै मेघालयनि मानसि फैबाय गुबुन गुबुन हारि जाथिनि मानसि सोरबा मिसिं सोरबा राभा सोरबा आनखि बेंगलि गुरखा गासैबो नायफैदों लोगो हमफैदों बिनि उनाव आं लोगो हमनो होनना लिरहरनायनि उनावबो लोगो हमफैया बे सोमोनांथाव बाथ्रा आरो अन्तत दिपेन बर' आरो लरेन्स इस्लारिया फैनानै लोगो हमनो हायोमोन जेबोथ' बाथा थानाङा दाथ' बिथांमोना सुक्तिबो खालामखांबाय गिनांगौबो नंला दिनै त्रिपुराफोरनि MLA फोर बायदिया फैनानै लोगो हमफैदों शिलंनिफ्राय दिनै मेघालयनिफ्राय MLA फोर बायदिया फैनानै लोगो हमफैदों बिनि उनाव माखौ गिनांगौ दंमोन नङा होमबा मा दङ बिनि आन्दोआव थिग दङ प्रमद बर'आ जे चिफ बिथाङा प्रट'कल मोनसे दङ खिन्थु दिपेन बर'आथ' फैनो हायोमोन लिरहरथारदों बिनि वाट्सएपआव आंनियाव दाबो मेसेजानो दं आनफरचुनेट आरो बिटारिखौला 80% मावफुंजाबाय होननानै बुंदों बेखौथ' आरो बयबो नुखानाय खोथा आं बुंब्ला दिनै आं गुबुन मोनसे हान्जायाव थानायखाय बुंदों होननानै सानदों रायजो राजानि जौगानायखौ मिथिगोन गासैबो जाफुंदोंना जाफुङाखै सरकार लानो हायोब्ला आइजो माहारिफोरनि आरो इउथ माबायदि खामानि मावो जोंनि टारगेटआनो APB नि टारगेटआनो इउथ आरो वुमेन लाइमोन आरो आइजोफोर खारन जों मिथिगौ दिनैनि लाइमोनानो गाबोन जोंनि समाजनि बिगोमा जाहैगोन अभिभाबक जाहैगोन बिसोरनो जोंनि हारिखौ समाजखौ नायहैगोन बेवहाय बे लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनायनि बिबानाबो थायो आसलथे बिमाफोरनियाव आइजोफोरनियाव बेवहाय आइजोफोरखौ गोख्रों खालामनो नांगोन जाहाथे आइजोफोरनि गेजेरजों जोङो गोख्रों लाइमोनफोर मोनगोन आरो बे गोख्रों लाइमोनफोरा जोंनि समाज जोंनि इयुनखौ जाहाथे गोख्रोङै लाखिनो हायो बेवहाय जों बेसिकेलि आइजो आरो लाइमोननि गेजेराव जोङो खामानि मावगोन बेसेबां मासि आवगायनो हागोन बायदि बेखौ आं बुङा खारन इलेक्सना बिसायख'थिया जोंनि आखायाव थाया रायजोनि आखायावसो थायो रायजोआ बेसेखौ हरनो सानो बेसेबां जों मोनगोन बिसायख'थिनि महरखौ एसे आलादा रोखोमनि नुनो मोननाय जादों मोननैबो पार्टिनिफ्राय माने इउर'पियान बेरायनाय मेडामा मा कमेन्ट सानो माबादि बिरोदा आं मिथिया जोंनोथ' इलेक्सन कमिसना बे इलेक्सनाव 10 लाखल' थाखा बाहायनो माने माबा खानानै होदों बिबां खानानै होदों जे सासे केन्डिडेटआ बे बिसायख'थिनि थाखाय जेसेबां बाहायनो हागोन बे बिबाङा जाबाय 10 लाख खिन्थु दिनै माबादि मोननैबो हान्जाया 10 लाखखौ बारहोनानै बोरै बिरहोबाय थादों हेलिकप्टार बिरनायाथ' गिदिर खोथा नङा खिन्थु बे जिथु नियम खानानै होदों इलेक्सन कमिसना बेखौ बोरै बारनानै बेथ' 10 लाखआव जाया जों हा थाबायनानैबो गारि फिसा लाना गिदिंनानैबो जों 10 लाखनि बारबाय दासिम खिन्थु बिथांमोना हेलिकप्टार बिरहोनानै माबायदिहाय बेखौ मेनेज खालामदों मिथिया आरो बेखौहाय जिहेतु गोदानै दाजानाय APB फैगौ बिसायख'थियाव बिथांमोनाबो गोबां नाजादों बेयाव नोंथाङा सासे ओनसोलनि हिसाबै मा फोरमायगोन APB हान्जाखौ आङो दासिम अध्ययन खालामाखैब्लाबो आं APB पार्टिनि मिनिंखौबो बुजिबावाखै आं खिन्थु मिथिनो मोनबाय आङो APBनि ओंथिया गासिबो शुद्धजोब आरो जिथुनिखि जिमान मिनि राजखान्थि पार्टि फैदों आं खुनु राजखान्थि पार्टिखौ खुनु लाइक खालामा खारन माने डिसाइड गोजा गासिबो सब अलरेडि डिसाइड गोजा गासिबो थगायनाय गोजा आं जिथुनिखि APBनिखौ आङो अध्ययन खालामबाय थादों खिन्थु बेनो आं सैथो स्वीकार खालामदों आङो दा माने हाई प्रेसार जानाय स्ट्रक जानानै आङो पेरालाइसआव दङ थेवबो आं न'आव थानानै अध्ययन खालामबाय थादों जिथुनिखि APBनि जिथुनिखि मुल जिथु थांखि जिथुनिखि प्रसेस बेखौ आं खुदखौनो मोनदों आरो आं सानो बे APBखौ लानानैनो आङो मोनबा आङो मोनसे आसा खालामदों आरो लुबैदों माने APBआनो बाहाय देरहानांगौ APB पार्टियानो देरहाथारनांगौ होमबासो आङो रायजो राजाखौ सुख शान्ति थानो हागोन होननानै आं पुरा 100% अके जिहेतु UPPL आरो BPFआबो बेयाव प्रचार खालामफैदों खिन्थु आङो BPFखौ आङो गाज्रि मोना मानसिखौ खिन्थु आदरखौ आङो बांसिन हाइ प्रकाइट मोनो आङो
आरो डिसाइड मोनो आङो आरो UPPL जितु UPPL खौथ' आङो खुनु लोब्बाबो लायाखै UPPL आ बाराद्राय सालाकद्राय आंनि मथे अधिक सालाकद्रायखौ आं सुखुवाखै आरो ओरैनो रोखा रोखा नुगासिनो दं रोखा रोखा खोनागासिनो दं भट जरानि काहिनिखौनो आंनो रागायानो आं दिनै दुखुआनो गाबदों बुंथारो रागाजोंनो गाव रावखौ दिजिबो खालामनो हाया आं रागाजोंनो बाब्राबनानै गावनो खब्राबबायनाय जादों UPPL नि आखल आखुफोरखौ आङो ओरैबायदि रागा जोंदों दा रायजो राजाफोरखौ भट होनो खावलायगोन नामा नोंथां होमबा हा रायजो राजाफोरखौ भट होनो खावलायगोन APP आव आं खावलायाखै APP आव भट होनो खावलायगोन APP आव आं खावलायगोन दा पाक्का खावलायगोन APP खौ आङो फुरा खावलायगोन आं बिनि जिथुनिखि थांखि जिथुनिखि प्रसेस बिनि जे मावनाय आं बेखौ शुद्ध मोनदों आङो 100% आङो बिसासाव लाबोदों आरो आङो आसा खालामदों APP खौनो भट होनांगौ होननानै आंनिफ्राय आसा